खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै मागो दमासि, बे मागो दमासियाव आंनिफ्राय बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरनाय जाबाय। बयबो मोजाङै जाद्लायनानै दोदलायनानै दिनखौ बारहोथों, बेयो आंनि गोसोनि लुबैनाय, आंनि बोर सारस्रि हरनाय। जोंबो दिनै न'खराव मैया दाखालिनिफ्रायनो लावदुम, एन्थाब, अनासि फिथा सावनानै रेडि खालामनानै दिनै जोङो जोंनि बिमानि न'खराव आलासि जानो लिंहरनायलाय जोङो ओंखारबोनाय जाबाय मागो दमासिनि मुङाव। जोंहा बयबो न'खरनि हाबा जालांनाय बिब' बिगुमै बयबो ज' जागोन। बेयो जाबाय जोंनि बर' समाजनि मोनसे लावखार ओंखाम जानाय मोनसे आसार खान्थि। बियो गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय आसार खान्थि। नोंथांमोनाबो गावबा गावनि न'खरनि बाय बाहागिजों, न'खरनि खाथि खालाजों बयबो ज' जाजाय जाद्लायनानै लोंलायनानै दिनैनि दिनखौ रंजा खुसि बारहोगोनखौ आं आसा खालामबाय। जोंहा दैलांसे दुब्लियाव जिब जुनारजों, एम्फौ एनलाजों जुजिनानै जा एसे फसल मोनदों बेखौनो जोङो दिनै न'खराव माइ माइरं दिहुननानै बेजोंनो जोङो गोबां फिथा, लावदुम फिथा, एन्थाब फिथा, अनासि फिथा सावनानै जालायो, लोंलायो, रंजालायो। नोंथांमोनाबो ज' जाजाय न'खरनि ज' जालायनानै बबेबा दाबसे जायगायाव ज' जालायनानै जालायदो, लोंलायदो। बेयो मोनसे बर' समाजनि लावखार ओंखाम जानाय, बेखौनो इंलिसाव पिकनिक होननानै बुङो। जों गोजान जायगायाव थांनानै जाहैनो हायाब्ला बेफोरबायदि दिनैनि दिनाव फालिनो हायो बयबो। बेफोरनि गेजेरजों खौसेथियाबो बाङो। दिनै जोंहा न'खराव गासै बिब' बिनानाव बिगुमैमोनजों ज' जालायनानै जों बे आसार खान्थिखौ खालामनो होननानै ओंखारलांगासिनो दङ। जोंहा फेमिलि थांदों। हाय होनहर बाबा, आंनिया फिसालाया जोबोद लासि गुसु। नोंथांमोना आंनो कमेन्टआव मा बुंनो गोसो हरजागोन। आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। खुलुमबाय।